बड'लेण्ड इनफो चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबा गोदानब्ला थाबैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव ओंखारनाय बेलनि सावगारिखौ थुनानै हो, जाहाथे आं बेबायदि भिडिअ आगारोब्ला नोंथाङा मोनहैयो। दानिया जों फेसबुक, वाट्सएप, मेसेजाव माबोरै बर' हांखोजों लिरनो हायो बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। दा जोंहा बर' रावजों लिरनोबा गिबियावनो प्ले स्ट'राव मोनसे एप्लिकेसन डाउनल'ड खालामनांगोन, जिबड होननाय। आंनिया अलरेडि डाउनल'ड दंखायो जिबडआ। नोंसोरबो प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामना लादो जिबडखौ। दानिया थुबाय आङो। बिनिफ्राय लेंगुवेज सेलेक्ट ओंखारखायो नै। लेंगुवेज सेलेक्ट ओंखारखायो। नों मा रोखोमनि लेंगुवेज नांगौ लेंगुवेजाव थुनानै होदो। आं लेंगुवेजाव थुबाय। थुनायनि उनाव नै दाना बड' देबनागिरि ओंखारखादों। आं होना लाखाबायना अलरेडि आं बर'नि इउज खालाम। आंना होना लाखानायखाय आंनिखौ बेबायदि नुदों। बर' लेंगुवेजाव लांनोबा माबोरै बानायनांगौ आं बेखौ फोरोंसिगोन, फैदो। गाहायाव लिरनाय दंखायो एड कीबर्डआव। एड कीबर्डआव थुनानै हो। एड कीबर्डआव थुना होबानो गासिबो रोखोमनि लेंगुवेजआ नुजानानै फैखागोन। दानिया गावबागाव मायाव लिरनो रोङो, इंलिसबा इंलिसाव होदो। इंलिसाथ' अलरेडि थाखायो। सेस तेलुगु, उडिया दंजोबो, आसामिस। जोंनिया बड' नालाय बड'आव थु। जोंना बड'खौ नागिरनांगोन। बड' ओइ गोजौआव थांबाय। बड'आव थुनानै होनांगोन जोंना। बड'नि लिरगोन नालाय। बड'आ बेयाव मोननै ओंखारदों, बेंगलि आरो बड' देबनागिरि। बर'आव लिरनोबा जोंना बड' देबनागिरियाव थुनानै होनांगोन। आं बड' देबनागिरियाव थुबाय। थुनानै होनानै आंना अलरेडि दंखायो बर'जों लिरनाय। नै बिदि ओंखारनानै होखागोन गोथां। फैदो दानिया आंनि सिमिसाव बर'नि लिरनानै फोरमायनोसै माबायदि लिरो बर' रावजों। अलरेडि एसएमएसाव फैखाबाय आंना बर'नि नै। आं मा खालामदों होननानै सासे लोगोनो ओरैनो देखायनोसैल'। स' नोंथांमोनाबो बानायना लानो हाखासिगोन आरो रोंखाबाय भिडिअनि गेजेरजों माबोरैहाय खालामदों। सरि, र' जादों। मा खालामदों जाबाय। सिम1जों हरो ना 2जों हरो बे नोंनि गोसोसै। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।